हाय खुलुमबाय आङो महेन्द्र एडुटेनर आरो मोटिवेशन स्पीकार फै जोङो दिनै बे एपिसोडआव सत्य नाडेला बिथां माइक्रसफ्टनि सीईओ नि देरहासार जानो हानाय खान्थिनि बागै सावरायनि बिथाङा भारतारि फिसा आमेरिकानि बिजनेस एग्जिकिउटिभ आरो आथिखालाव माइक्रसफ्टनि सीईओ गिबियाव बिथाङा माइक्रसफ्टनि क्लाउड आरो एन्टारप्राइज हानजानि लेङाइ आफादगिरिमोन आथिखालाव बिथाङा माइक्रसफ्टनि सीईओ फै बिथांनि खान्थिखौ सावरायनो बिथांनि सेथि खान्थिया जाबाय अरायसम सोलोंग्रा जा बेथ' गोदोर मानसि एबा जौगासारनो आरो आथिखाल ट्रेन्डजों जुदि थांफानोब्ला आथिखाल जुगजों जुदि आगान सुरनोब्ला अरायसम सोलोंनाया गोनांथिथार मानो बे जुगा इनफरमेशन टेक्निकेल जुग लोगोसे गावखौ मोनथिनायनि जुग संसारजों सोमोन्दो लानानै गावखौ मोनथिनायनि जुग बेनिखायनो सोलोंग्रा जानाया इम्परटेन्ट अरायसम सोलोंग्रा जानाया इम्परटेन्ट बेबायदि नैथियाव बुंदों गाव खुंथाय जिउखौ फोथां गावखौ गावनो खुंनो हानाय जिउ दा गाव जेरै जानो सानदों बेबायदि खालामनो हानाय जिउखौ दा आरो बे बाथ्राखौ बुंदों बिथाङा बेबायदि गाव गोसो बोलो गोनां जा बेयाव बयहाबो गोसो बोलो दंखायो बाथ्राया जाबाय बे कनफिउज जाना थायो बे कनफिउजखौ गार बयहाबो गोहो हरखाखानाय बयनोबो इसोरा गोहो हरखाना दोनदों बेखौ बाहायनो गोसो गोनां जा बोलो गोनां जा बेबायदिनो गाव जा मावनो एबा मावो बेखौ मोजांमोन आं माबा मोनसे मावदोंबा दा आथिखालाव बे मावनो लानायखौनो मोजांमोन खायसेया खिन्थु मोजां मोननायखौनो नागिरखानानै मावनो लायो जायफोरा बेबायदि नागिरना लाखायाखै दा जा मावबाय थादों बेखौनो मोजांमोन आरो बेखौ जौगा फारसे लांनो थाखाय बिथाङा बुंदों आरो नेक्स्ट ल'खौ होनदों बिहा गिदिरथि आखुथाय सोरजि गेदेर मानसिफोरा माबायदि आखुथाय दायो गावसोर माबायदि थायो माबायदि खालामो बिगिनिंनिफ्राय गेदेर जानायसिम माबायदि खालामलांदों माबायदि सोलोंलांदों माबायदि आवगायलांदों बे आखुथायफोरखौ जोंबो सोरजिना लानांगोन आरो बेखौ गावनि बादि एसे महर होनांगोन आरो गावनि बादि महर होनानै साबसिन आखुथाय दानानै बेखौ आखुथाय सोरजिनानै आवगायलांनो थाखाय बिथाङा बुंदों आरो नेक्स्ट खान्थिया गोहोनि फुंखा जा होनदों फुंखाया अलरेडि इसोरानो जोंनो दोनखायो जों इसोरनिनो मोनसे बाहागोनो इसोरनिनो जों मोनसे सासे फिसानो अब्ला जोंनियाव इसोरनि बायदि गोहोआनो दङ जों जायखौ जों हमदांनोल'सो नाजायाखै बेखौ जुदि हमदांनानै आगबारिलाङो गोहो दं बेखौ जुदि फोथायो आरो गाव गोहोनि फुंखा जायो अब्ला बेबायदि लामायाव जि फैया मानो बेखौ सौसिलांनाय जौगालांनाय प्रब्लेमखौ सल्भ खालामनाय आरो सिमांखौ मोनहैनाया जाफुंथारो आरो बेबायदिनो आब्रुथि गोनां खामानि मावबाय थानो होदों बिथाङा मावनो नाजाबाय थानो होदों आब्रुथि माने सिस्टेमेटिक नाबां जाबां जिखौ मावलाय इखौ मावजांलाय बेबायदि मावनो होआखै आरो मावनो खोन्थायाखै आरो साक्सेस जानोबा मा मोनसे सिस्टेमेटिक स्टेप बाय स्टेप मावलांनो थाखाय बिथाङा बुंदों आरो बे संसारनि सोरजिनि मुलुग संसारनि मानसिफोरनि जिब जुनारनि मोजांनि थाखाय जानांगोन आब्रुथि गोनां मोजां जानांगोन बेबादि खामानि मावनो नाजानो थाखाय बिथाङा बुंदों बेबादि नेक्स्ट होनदों बिथाङा गिदिरथार सिमाङा फिसा जानो मोना गिदिर मानसिफोरा बुंखादों जों अराय जाय मानसिफोरा फिसा सिमां नुयो बिथांमोना पापिसोनो बेबायदि फिसा सिमां दानु गेदेर सिमां नु आरो बे सिमांखौ होसोलांबाय था बे होसोलांनायाव गुबुनफोरा मा मोजांनि थाखाय मावलांनायाव गुबुनफोरा जा बुंबाय थाथो मोजांनि थाखाय मावलां आरो बे गेदेरथार सिमांखौनो बेयाव हायैनि बाथ्रा गैया आरो मानोना बुहुमाव बयबो एखे बुहुमनिफ्राय एखे समखौ मोननानै एखे मिथिंगायावनो एखे जायगायावनो थानानै साक्सेसनि गेदेर सिमांखौ जाफुंहोदों देट मिन्स जोंबो हागोन बेनिखायनो सिमांखौ गेदेर नुनाया खोब प्रयजन बे नेक्स्टआव होनदों बयजोंबो गुबै सोमोन्दो था एबा सोमोन्दो ला बयजोंबो गुबै माने मिसाखौनो सोमोन्दो दाला
श'खौल' खालामनाङा आरो जि सोमोन्दो बानायो बेखौ खोब मोजाङै रियेलि थगाया हसिया थारै सोमोन्दो दा आरो गिदिर गिदिर मानसिफोरजों सोमोन्दो ला कमिउनिकेसन बानाय आरो बिथांनिफ्राय सोलों बे बाथ्राखौनो बुंदों बिथाङा गुबैयै सोमोन्दो लायोबा जों बिथांमोननिफ्राय गोबां हेल्प मोनगोन गियानानो जा बिथांमोननि जिउ खौरांनि थ्रुयै बिथांनि सोमोन्दोआव गोबां लामा नुनो मोनगोन आरो प्रब्लेम जायोबा बिथांमोननिफ्राय सावरायजागोन दा मेन्टरबो मोनलायलाङो बेबायदि सोमोन्दो खालामनो थांनायाव होमबा जों गुबैयै सोमोन्दो गोनां जायो कास्टमारानो जा सिनियरानो जा गेदेर गेदेर मानसियानो जा बेखौ थियै सोमोन्दो ला रियेलि सोमोन्दो ला ओरैनो जास्ट श' नङा जोबनायाव जिथियाव बुंदों बिथाङा रंजा खुसियै था लाइफनिनो बे बाहागोखा लाइफआ रंजा खुसियै जौगासार महरै थानो थाखायनो आथिखाल जुगजों मिलायनाय जौगासार महरै रंजा खुसि थानो थाखायनो लाइफखौ जुदि दुखु गोनां सानो नोंखाय बाखाय सानो प्रब्लेम फैखागोन प्रब्लेमबाबो बे प्रब्लेमखौ सल्भ खालामनो हायो बा बेबायदि लाइफखौ जों रंजा खुसि थानो हायो नोंखौ माब्लाबा रागा एसे फैनो हायो एसे कनफिउज जानो हायो थेवब्लाबो जों बेखौ फिन लाइफआव बे फैखायो बेखौ खुसि लांफिनबानो रंजा खुसि थानो दसेनि थाखाय फैब्ला बेखौ गोबाव सम लानाङा खुसियै थाबाय था खुसियै रंजा खुसि मावलांबाय था अब्ला लाइफआ बिराद जिउ खुंनाया जोबोद मोजां जायो आरो चैतन्य नादेला बिथांमोना बेबायदिनो जिउखौ खुंलांदों जोंबो बेबायदिनो खुंनो नाजानाया मोजां आरो बेबायदि खुंनो नाजागोन आसा थाबाय जोबनायाव बे भिडिअखौ नायनायनि थाखाय भिडिअखौ शेयार खालामनाय लाइक डिसलाइक कमेन्ट होनायनि थाखाय आरो बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो थाखाय रोजा रोजा खर' गुंग्लायनाय थाबाय खुलुमबाय गोजोन्थों।